दारागाव गोजोनफुरि गामिनि रमेश रामसियारिया सोनाब रायजोनिफ्राय खामानि मावनानै न' फारसे गिदिंबोफिनदोंमोनब्लाबो दिनैसिम आंगो न'सिम सौफैयाखिसै। बाक्सा जिल्लानि मसलपुराव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दारागाव गोजोनफुरि गामिनि बिफा अर्जुन रामसियारि, बिमा कबिता रामसियारिनि नैथि फिसाज्ला रमेश रामसियारिया सोनाब रायजोनिफ्राय खामानि मावनानै आंगो न' फारसे फैबाय थादोंब्लाबो दिनैसिम गावनि आंगो न'सिम सौफैयाखिसै। रमेश रामसियारिनि नखरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 18 नभेम्बर खालारखालि न'आव फैनो होनानै मुम्बाइनि तिलकनगर रेल स्टेशननिफ्राय डिब्रुगड़ एक्सप्रेसआव टिकेट दानदोंमोन आरो 18 खालारखालिनो जोबथा खनसेनि थाखाय हरनि 3 रिंगायाव बिमा कबिता रामसियारिजों रायलायदोंमोन आरो बेनिफ्रायनो दिनैसिम जेबो खौरां गैया। फोरमायबावनाय बादिब्ला बे सप्तानि थांनाय समबारखालिनो सम बायदियै न'सिम सौफैनांगौमोन, नाथाय दिनैसिम सौफैयाखिसै। बेनिखायनो सावगारियाव होनाय नैबे रमेश रामसियारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायब्ला हमना दोननानै 6900632366 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरो नखरनि सुबुंफोरा। आंनि मुङा रमाकान्त रामसियारि, गामिया दारागाव गोजोनफुरि। बिजोङाव ओंखारनायनि गुबै जाहोना जादों दा रमेशआ गोमानानै दं। रमेश रामसियारिया गोमानानै दं। 18 खालारखालि मुम्बाइनि तिलकनगर स्टेशनाव डिब्रुगड़ एक्सप्रेस ट्रेनाव गाखोनो गोनांमोन। दा बियो खेबसेल' फन हरनाय जादों फुंनि 3टायाव आइया हमदों। आइया हमनानै मोजाङैनो रायलायनो मोनदों। आंनिया 8 बाजियाव फुंनि 8 बाजियाव ट्रेन टिकेट दङ होनदोंमोन, खोन्थाहरदों टाइमखौबो 8:05। दा बियो न'सिम मोनफैनाय जायाखै। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो आङो, सावगारियाव नुनाय आंनि आदाखौ सोरबाफोर नुसनबायोबा हमना दोननानै मबाइल नाम्बार 6900632366 कल खालामबानो मोनगोन। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो